Itu makan kai. Boleh saya diam lah. No. Halo logofor, dini जों ini boiler ki garda. Ini फ्राय दायो दा boiler ki आं खराव हैगोन. लामायाबो गाज्रि नालाय बेनिखायनो जेनेबा दा साइकेलदो आरो माबा माबि खालामनानैसो रोगानो गोनां जादों. नायबाय था लोगोफोर ini गासिबो खस्थ' खालामदों रायजोफ्रानो. लामानि कारणे जेनेबा दंग' जालांबाय. नेंदोबो आरो मा होनगोन इखो जोंनि लामायाबो दै दाख्लै बारिनायनि थाखाय जेनेबा पुरा माबा जादों पुरा माबा जादों माने दाननानै होनो गोनां जादों लामाखौ नायबाय थादों लोगोफोर बहुत मेंबाय रिजेक्ट खायसे जादोंलै बडि बिल्डारफोरा बेनो बिथांमोना बडि बिल्डार गेजेर जाजोब्बाय गासैबो Tadi awak. Ada. Mama sing ngom. Si kapan aku kena dulu. Segala mana? Jatuh. Kabe. Dari dulu ni kena deh. Ibu dekak. Ya. Boleh. Saya ukar tahu lagi. Sudah. Udah. Oh, ini. Kau ukar tahu. Saya kena lalu kau ke? Oh ini panas kan nak? Baik kau baik. Kamu ni hujang. Oh, rali. Laga. Gahin sering gede kan? Dah. Madumur. Dah, cenang sini sudah ke? Dah. Oi! Oi no.
बेग्रै आंबो बेग्रै र' सय बेग आरो हाबो आंबो बेग्रै जादों मा लामानि आरो लिटार खालामनो जान होननानै खादों दानलै बयलारनि नामाव होनदों Oi, mana kartu? Ini bostan lagi sih deh. 100. 100 bostan kuih bener jeng. Patan mana sih nih? Sino tinggal lemas bro ini. Pari sotor. Soalnya बहुत नेंबाय दिनै गोजान गोनां जाबाय बेनिफ्राय बिहिनो जोंनि फुख्रियाव जोङो दायो होनो नागिरदों बेखौनो होजोबबाय आरोना रोजा रोजानिनो रानथिंना दोनजोबखानाय दङ बहुत गिदिर फुख्रिया जेनेबा 12 बिगामोन गासैबो 12 बिगानि थायाव 8 बिगासो दङ आरोना फुख्रिया 4 बिगासो माथावरियानो थांबाय Ay, sini kutuna. Sini. Ya karena apa itu Bodo. Kutu bene. Naik, mau kemana? Udah juga na foto bro. Kamera kamu sama di. Kenapa? Oh, masih. Kamera kamu sama. जोबजासिनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर थांबायना आधाफोरा आरो मानसि